दिनै सावरायगोन दिवालीखौ मानो फालियो, मा जाहोनाव दिवाली फालियो। दिवालीयाव मानसिफ्रा धुमधाम फरका गावनानै बम फरका माबा माबि फायार क्रेकार्स गावनानै धुमधाम मा कारनाव फालियो। सिगां मोनसे बाथ्रा जों जेब्ला उन्दैमोन मोनसे बाथ्रा खोनाबाय थायोमोन जे दिवालीयाव बे बोथोराव दिवाली फालिनाय बोथोरफोराव भुटकाली मोदाया फैयोमोन आरो बै भुटकालिया सालाय गोलाव कालिया बियो जाहाथे रावनिबो न'आव हाबनो हाया बेनिखायनो फरका गावना होबाथाय गिनानै खारथों मोनफ्रोमबो न'खरा फरका गावो जाहाथे जाहानियाव काली मोदाया फैनाङाथों बै हिसाबै फरका गावो बिसानोबो जाहाथे थांनो हाथों गिनानै खारथों काली मोदाया बिनि थाखाय फरका गावो होननानै जोङो मिथिदोंमोन उन्दैयाव सल'बाथा हिसाबै खोन्थादोंमोन जोंनो सोरबा दिनै बाहाय बेलेग मिथिबाय बाहाय बेलेग कारन देरनानै दा दिवालीखौ मानो फालियो। एक्चुअली दिवालीखौ मोनसेल' धोरोमनि मानसिया फालिया सिख माने बुद्ध बेफोरबो फटका गावनानै दिवालीखौ फालिनाय नुनो मोननाय जायो भारताव। दा बेयो धोरोम लाना धोरोम बे फालिनायनि डेट आरो नियम निथिया बेलेग नङा नाथाय जायगा लाना जायगा बे दिवाली फालिनायनि जाहोनफ्रा बेलेग बबेबा उड़िष्या वेस्ट बेंगलफोराव बेलेग बबेबा श्रीलंका माबा माबि ओरैनो किसुमान हादरफोराव हमना ला जायगा लाना जायगा धोरोम लाना धोरोम बेलेग नङा नाथाय जायगा लाना जायगा दिवालीखौ फालिनायनि माने बे फोरबोखौ फालिनायनि जाहोना बेलेग नाम्बार 1 कारना जाबाय जेब्ला माने जारिमिनाव बा हिस्ट्रियाव मोननाय बायदिब्ला दिवालीखौ माबायदि फालिनाय जाखो दिनै माबायदि धुमधाम फटका गावनानै बम फटका गावनानै माबायदि फालिनाय जाखो गिबिनिफ्राय बेनि अरिजिनखौ जुदि जोङो नायगिरनो थाङोब्ला हिस्ट्रियाव मोननाय बायदिब्ला थारमाने जेब्ला श्रीलंकायाव राबना सीताखौ खावना लांदोंमोन आरो बे सीताखौ खावना लांनायाव माने रामा जुद्ध नांनानै राबनजों जुद्ध नांनानै काहानि गोलाव दङ जायखिजाया रामा राबनजों जुद्ध नांनानै माने राबनखौ फेजेननानै जेब्ला बियो सीताखौ गावजों लोगोसे लाना फैदोंमोन गावजों लोगोसे लक्ष्मण राम आरो सीता जेब्ला माने लंकानि राबनखौ फेजेननानै सीताखौ उद्धार खालामनानै लानानै फैदोंमोन आरो बै लानानै फैनाय सानखालि माने होमबाखालि हराव निउ मुनमोन माने अमाबस्यामोन माने खोमसि हर अखाफोर कमप्लिटलि थैनानै गोदान फिसा ओंखारनाय बेखौ अमाबस्या होननानै बुङो। दा बे अमाबस्या खालि जिहेतु बिराद खोमसि आरो बे खालि माने सीताखौ श्रीलंकानि राजा राबननिफ्राय उद्धार खालामना लाना फैबाय बेयावनो माने जेब्ला अयोध्यायाव गिदिंनानै फैफिनो राम लक्ष्मण आरो सीता साथामबो अब्लानिया बे अयोध्यानि रायजोफ्रा बिराद फुर्तिजों माने आलारि बाथि सावनानै बम फरका गावनानै राम लक्ष्मण सीता साथामखौबो माने गावनि जोनोम हादर अयोध्यायाव बरायदोंमोन आरो बिराद मोनसे फुर्तिनि सान हिसाबै। दा बै दिननिफ्रायनो बे जिथु फरका गावनाय दिवाली फोरबो फालिनायनि जाहोना जागायजेनदों होननानै दङ आरो बेल' नङा गुबुन जाहोनफोर दंबावो आरो नैसाबो दोङो माने जाहोना मोनसेल' नङा बुहुत बेलेग जाहोन दं गुबुन जाहोन दं बेखौ फालिनायनि हिस्ट्रिनि बायदिब्ला आरो नैनि थाखायबो बुङो जेब्ला माने रामा बनबास खाथिनानै 14 बोसोर माने 14 इयार्स बनबास खाथिनानै एक्जाइलाव थानानै जेब्ला गिदिंना फैफिनदोंमोन गावनि जोनोम हादराव अब्ला बै सानखालिबो माने बनबास खाथिनायनिफ्राय जे 14 बोसोरनि उनाव अयोध्यायाव फैफिननायनि उनाव अयोध्यानि रायजोफ्रा फोरजाफ्रा राम लक्ष्मण सीताखौ माने लाइट सावनानै आलारि बाथि सावनानै बम फरका गावनानै हाल्ला हुल्ला मोसानानै बेखौ फालिदोंमोन आरो बेनिफ्रायनो माने दिवालीखौ फालिनाय जादों होननानै बुंनाय जायो आरो बेनिफ्रायनो जों दिनै दिवालीनि सानखौ माने धाम धुम आलारि बाथि सावनानै जेरैबो जेथिंबो माने लाइटनि माने जोंखोल माखोल साजायनानै बम फरका गावनानै जोङो फालियो आरोखि। दाना बेनिफ्राय आरो माखासे फिसा फिनला जाहोनफोर दंलाबायो
हिसाबै होनना बुङो माने नरकासुरा उसुरफोरनि राजा नरकासुरा सासे माने दुथां राजामोनथ' बिराद माने हिन्जावसाफोरखौ बियो 16,000 हिन्जावसाफोरखौ बियो गावनि जिम्मायाव गावनि बेंथायाव लाखिनानै जोबथिना दोन्दोंमोन आरो गावनि जिम्मायाव लाखिनानै दोन्दोंमोन ओमफ्राय बिखौ माने श्री कृष्णआ माने बे हिन्जावसाफोरखौ उद्धार खालामदोंमोन बे उद्धार खालामनायावनो जिहेतु 16,000 आइजोफोरखौ बियो माने गावनि जिम्मायाव लाखिना दोन्दोंमोन जोबथिना दोन्दोंमोन आरो बिखौ श्री कृष्णआ भगवान श्री कृष्णआ जेब्ला बिखौ उदां खालामदोंमोन अब्लाना बे उदां खालामखालि खुब फुर्तियावनो खुब रंजानायजोंनो माने बे फोरबोखौ फालिजेननाय जादोंमोन आरो बेनिफ्रायनो दिनै माने आलारि बाथि सावनानै बम फरखा गावनानै बिराद रंजानायजों फुर्ति खालामनानै मोसानानै बेफोर दिवाली फोरबो फालिनाय जायो आरो बेनि बादैबो माखासे गुबुन गुबुन जाहोनफोर दङ आरो दिवालीखौ माने दीपावलीखौ खायसे खायसे जायगाफ्राव जेरैबायदि उड़िसा आरो वेस्ट बेंगलफोराव दिवाली हिसाबै फालिया बे एखे सानखालिनो दिवालीनि सानखालिनो काली फुजा काली मोदायखौ माने फालियो वेस्ट बेंगल उड़िसाफोराव बेखौ माने काली फुजा हिसाबै फालिनाय जायो स' कालीखौ बरायनाय मोनसे फोरबो आरो बियो काली मोदाय आरो कालीया थारमाने मा बेखौ मा होनना बुङो धोन दौलतनि मोदाय जो होनना बुङो कालीखौ बेनिखायनो दिवालीखौ टाउनफोराव दखान गलाफोराव थालिर बिफां गायनानै माने बेयाव बरिया आलारि बाथि सावनानै बमफोरखौ गावनाय नुनो मोनो मानोना बियो कालीखौ माने धोन दौलतनि मोदाय जो होनना बुंदों बियो माने धोन दौलत बोर सास्रि हरो मानसिनो बेखौ फालियोब्ला कालीखौ बै दिवालीनि दिनावनो खायसे खायसे गुबुन गुबुन जायगाफोराव काली फुजा होयो बेलेगफोरथिंथ' काली फुजा होनना जोंनियावबो मिथियो बेलेगफोराव बेखौ दिवाली हिसाबै बे दिवाली दिनखालिनो दिवालीयाव काली मोदायखौसो फुजियो थारमाने आरो बांसिन दखान पहर बिजनेस इस्टाब्लिशमेन्टफोरा फालिनाय खारना बेनो जे बियो काली मोदायजोआ धोन दौलतनि मोदायजो बेखौ फालियोबा बेखौ सन्तुष्ट खालामनो हायोबा बेखौ गोजोन होनो हायोब्ला जोंनो माने धोन दौलत बोर सास्रि हरो बियो धोन दौलत होयो जोंनो आरो बे टारगेटआवनो दखानफोराव टाउनफोरनि दखानाव थालिर बिफां गायनानै आलारि बाथि सावनानै जोंखोल माखोल साजायनानै बमफोरखौ गानना रंजानाय जायो अके आरो गोबां माबा माबि जाहोन थानो हागौ बेयाव धोरोम गुरुफोरा मिथिगोन बांसिन आङो जास्ट ओरैनो सरासनस्रा सोरबा रायथारा लिरनानै दोननाय बिजाबखौ फरायनानै मिथिनाय जाहाथे बयबो मिथियो खारनखौ आं बेनि थाखायनो खुगानि रावजों फरायनो बाहाय तान मोनो मानसिफ्रा ओंखायनो आंनो बाहाय फरायनानै खस्थ' खालामनानै खुगाजों बुंना होबाय बुंनायखौ खोनासंना बुजिनो गोरलैबो जायो बिजाब बेखेवनानै फरायबाय थानो बायोबो मानसिफ्रा गोबाङानो दा आंबो बायोबाबो बेखिनि ओरैनो जास्ट सोरबा खायसे खानै मिथिनो लुगैनायफ्रा मिथिथों होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय अके थेंक इउ सो माच उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट